puya no lukrok no hambaya pharo tai khulumo जों oro khati Mwtai ba Chibrwi Mwtai hono जों o Chibrwi Mwtai no rogoi ADC सरकारनि अंगै puya no जों oro osol khulaka tai थांनाय बोसोरावबो जों मानिया ताख्लायनो पुया o je ADC सरकार मानमानि engai जों oro नायजानाय जत मेला दङ ओस्टलबो गोबांमा जानिजा डिपार्टमेन्टनि प्रजेक्ट दङ ताइ लुकुरंनो कबोगो ओ मेला रगो नाय फाइमानदा फाइनान बागै सिनि ताखुकताय बुखुक संनो आबनो न कबोग जागुदा कुनु फुनुमा याफानो जों सिनि ADC गभर्नमेन्टनि जे स्किमाव फटो बुजाग्रब दं माने जों आबरंनो न अरो हेपावै जों नायजानाय आबायकेन फुनुक जागनाय बागै जों अरो खुवाखादा आसों खाम